दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै जोङो क'क्राझार जिल्ला एबसुआ गसाइगाव साब डिभिजननि गासै लाइमोनफोरखौ लानानै जोङो दहाय सानजौफुनि बा बेलासि समनि फुंबिलि समाव जोङो 10 रिंगायाव जोङो मोनसे सावरायनाय लादों आरो दा जोङो परबजरा ओनसोलाव मोनब्रै दखरानि जोंनि जे लाइमोनफोर बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै गुरुदेब कालिचरन ब्रह्म नैबे कलेजाव जोङो सावरायदों आरो बे सावरायनायनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंनि बर' लाइमोनफोरनि आथिखालनि जिखिनि थासारि आरो जोंनि जेने बर' फरायसाफोरनि जिखिनि इयुन बेखौ लानानै जोङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनाय बायदियै जोङो दिनै जोंनि गासै फरायसाफोरजों खुला खुलि भाबै जोङो बे बाथ्राफोरखौ जोङो सावरायदों खारन दिनै जि बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै फरायसाफोरजों बुजिलायबाय जोङो गोबां सावरायनो बाथ्रा दङ आरो बे बाथ्राखौनो जोङो खुला खुलि भाबै जोङो सावरायदों दा बेनिखायनो जोङो खावलायनो सानदों क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जिहेतु आथिखाल जेनोखि माने जोङो जोंनि लाइमोनफोरनि जेनोखि फरायनाय जेनोखि थासारि बे बाथ्राफ्रा जाहैबाय मा दिनै जोङो जोंनि भबिसतखौ लानानै जोंनि फरायसाफ्रा जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बर' फरायसा हिसाबै हारिखौ दिन्थिलांनांगौनि थाखाय जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रानो जाहाथे जोंनि गासै फरायसाफ्रा जाहाथे गोसो होनानै फरायो बा जे जोंनि दिनै ड्राग्स जानाय दिनै गोबां गाज्रि बेसाद सोबनानै आरो गोबां दिनै जोङो फरायसाफ्रा जे बुस्थुखौ जोङो मावनो नाङा जे दिनै जों गोसोजों लुबैनाय आरो हास्थायनायखौ हासिल खालामनो हायैनि बा दिनै बे बाथ्राफोरखौनो लानानै गोबां नस्थ' जानाय बे थासारिफोरखौ जों नुदों दा बेनिखायनो दिनै बैसागुनि सम आरो जों बेबायदि हिसाबैनो जोङो दिनै लाइमोनफोरखौ दिनै हामलायथि बावनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि थांखि जे दिनै इलेक्सननि सम दिनै माने फैगौ जोंहा दिनै क'क्राझार लकसभा माने समस्ति हिसाबै जोङो 7 मे थारिखआव दिनै माने लकसभा इलेक्सना जानो थांगासिनो दङ बे गासै बाथ्राफोरखौ लानानै निउ कामार जोंनि फरायसाफोरजों जोंनि दिनै जों बुजा परा बे मोनसे हाबाफारिखौ जोङो लादों फरायसाफोरजों जोंनि दिनै जों बुजा परा बे मोनसे हाबाफारिखौ जोङो लादों दा दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बिटिआर एकर्ड जे खालामबाय आरो बै एकर्डनि दफाफोरखौ दिनै मावफुंजोबथारनांगौनि थाखाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जाहाथे जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि बायदियै जि माने केन्डिडेट बिसायख'थियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्राफोरखौ जि खोनासंगोन बै बिथांमोनखौ जाहाथे जोङो सापर्ट खालामनानै जाहाथे जोङो देरहासार खालामनो हायो फारसेथिं दिनै जोंहा पार्लियामेन्टआव बर' एमपि हिसाबै जोङो थांनाय 10 बोसोर समाव जोङो दैथायहरनो हायाखै आरो बै समाव हिरा सरनिया बिथाङा दिनै डुप्लिकेट दि सार्टिफिकेट लानानै जोंनि गेजेरनिफ्राय बिथाङा 10 बोसोर सासन खालामबाय आरो दिनै जोङो हारि हिसाबै देरहासार जानो हाबाय गोबाव समनि उनाव आरो बे हिसाबैनो जोङो जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाय बाथ्राफोरखौ बा जोंनि जे आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि जे थांखिफोरखौ नोजोर बोनानै आरो दिनै एकर्ड खालामबाय दिनै बिटिआर एकर्ड बे एकर्डनि दफाफोरखौ माखासे मावफुंबावथारनांगौ दङ हिसाबै दिनै जोंहा जोंनिनो केन्डिडेटनि बहुद प्रयजन दङ गोनांथि दङ बै बाथ्राफोरखौनो लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिल्ला एबसु जों गासै जोंनि थांखिफोरखौ जाय बिजाथिया जोंनो माने बाथ्रा होगोन खोथा होगोन मावफुंनायनि थाखाय बै बिथांनो जोङो जाहाथे जोङो फैबाय थानाय 7 अक्ट'आव जाहाथे जोङो गोसो गोथारै जोङो जोंनि हारिनि बाथ्राफोरखौ बुजिलायनानै जाहाथे खामानि मावनायनि जाय मावगोन जों बिनिनो बिजाथिनोनो जोङो भट होगोन बै बाथ्राफोरखौबो लानानै जोङो दिनै खुला खुलि भाबै जोङो सावरायदों बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै राजनितिक बे मोनसे दोलो नङा नाथायबा जोंहा हारिनि जिखिनि इसु दङ बै इसु हिसाबै जोंनि लाइमोनफोरजों सावरायनो गोबांथि दङ बे हिसाबै जोङो दिनै गासै जोङो लाइमोनफोरजों जे सावरायनाय जे हाबाफारि जोङो दिनै क'क्राझार जिल्लायाव गसाइगाव साब डिभिजन आरो परबजरा साब डिभिजनाव जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो जोंनि दिनैनि दिनाव जोंनि लाइमोनफ्रा बर' हारिनि जे सिनायथि आरो बर' हारिया थांनानै थानांगौबा जे रैखाथि मोननांगौ बे गासै बाथ्राफोरखौ नुनानै आरो थांनाय 10 बोसोर जिहेतु जोङो खोमानानै लाबाय बेखौ उद्धार खालामनांगौनि थाखाय दिनैनि लाइमोनफ्रा दिनै सांग्रांथि
आरो बे दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद खावलायनाय लेखायनो हाबा मावलांनो थाखाय जोंनो खोथा होदों आरो जोङो फैबाय थानाय समाव खौसेयैनो बर' हारिनि थाखाय गसंथाना खामानि मावलांनो हागोन आं बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय। गोजोन्थों।